नोंनाव आरज गैला माने जेबो बोलो गैला। सैताननि मेन टारगेटआ बेनो आरज खालामनायखौ बन्द खालामनाय, आरज खालामनो बाहोनाय। मानोना आरजआ इसोरजों मोनसे सोमोन्दोखौ लाखियो आरो बे सोमोन्दोआ गैला माने नोंनाव जेबो बोलो गैला। मानोना बोसोनाव बुंदों जेब्ला जोङो बोलो गैयै जायो इसोरा जोंनो गोदान बोलो, गोदान गोहो, गोदान गोसोखौ सोनानै होयो होननानै। मानो दिनै गोबां खृष्टान सेंग्रा सिख्लाफोरा गोग्लैदों मानोना प्रेयारलेस जिउ खुंदों। मबाइलाव गेम गेलेनो हागौ फुंनिफ्राय पाबजि, फ्रि फायार हरनि 1टा 2टासिम, नाथाय 1 घन्टा 2 घन्टा आरज खालामनो बायो, बाइबेल फरायनो बायो। फेसबुक, वाट्सएप, इउटिउब आवार्स बाय आवार्स टाइम स्पेन्ड खालामो। नाथाय गिर्जायाव फैनोबा खर' सादों, उदै सादों, बाइबेल फरायनोबा खर' सादों, आरज खालामनोबा बादों। नाथाय मबाइलाव टाइम स्पेन्ड खालामनोबा खर' साया, उदै साया, बाया। नाथाय इसोरनि खाथियाव फैनोबा नोंसोर उजुहा देखायो मानो? लकडाउन होनानै जिउआ सैतानजों लक खालामनानै दा दोनजा। आरो बोसोनाव बुंनाया बेनो सिखावा खावनो, सिथारनो, संहार खालामनो थाखायल' फैयो होननाया। नों आरज खालामनो बादोंबा, बोसोन फरायनो बादोंबा, इसोरनि खाथियाव फैनो बादोंबा मिथि सैताना नोंनि जिउखौ लक खालामबाय, जायनि जाहोनाव जिउआव नों गोथै जाबाय। मानोना गोथै मानसिया गाङाबो उखैयाबो। आरो जेब्ला नों जिउआव गोथै जागोन, जिउनि आहारखौ नों उखैनाय नङा, गांनाय नङा। इसोरनि बोसोना जिउनि आहार, जिउनि दैमु होननानै बुंदों। आरो नों आरज खालामनो बादोंबा, बोसोन फरायनो बादोंबा, इसोरनि खाथियाव फैनो बादोंबा मिथिदो नों जिउआव गोथै जाबाय, सैतानजों खावजाबाय, जिउआव बुथार जाबाय। अब्लाना मिथिदो नोंनि जिउआ संहार जाबाय।